जौगाथायनि बेलायावथ' आं जेबो जौगानाय नुवाखै ओमफ्राय स्पिड ब्रेकारखौ नुदों डेभेलपमेन्टआ नैबे इउपिपिएल सरकाराव बिनि अनगायैथ' आं जेबो नुवाखै आंनि नुनायावबा बे माबाखौ नुदों आं बे मा होनना बुङो बे अर्डिनिया मामोन दा लाइट जे होदों बेयो गोदान हिसाबै स्ट्रिट लाइटखौ नुदों आरो इउपिपिएल सरकाराव बिनि सिगांनि जौगानायखौ आं फंनैसो बुंनो थाखाय हास्थायबाय जिहेतु जों खेतियक मानसि बान्दो होदों जोंनो आरो बिथिं माजुलि बायदि जायगाथिं माने एकदम हाब्रु हाग्राबारिमोन नाथाय बेयावहा माने बिथांमोना दायो मोजां बिदि पाक्का लामा बिथांमोना होबाय जोंनो बेखौ बिपिएल सरकाराव जों मोननो थांदों बेनिफ्राय बिनि अनगायै बान्दो बिथांमोना बहुत बान्दो होबाय जोंनो जों सिगांनि समाव साफ्रादों माने बान्दो थेनानै बै गय थुनाखौ हरदों बान्दो थेनानै जों माने बान्दो थेनानै जानाङोमोन नाथाय जों बे बिपिएल सरकारनिफ्राय जोङो माने बेबायदि साफ्रा आरो माने गय थुनाखौदों हाग्रा दाननानै माने बान्दो थेनांनाय जायाखै आरो आं हामबाय होयो दिनै बे समखौ मोननायखाय बा बे मौकाखौ मोननायखाय दा दसेथ' जोङो परिस्थितिखौ नायनानै सिटुवेसनखौ नायनानै जोङो आंबो इउपिपिएलआवनो दंमोन नाथाय बिथांमोना जेबो खालामासै आरो हारिनि मोनसेबो मावासै आरो सिगांनि जितु बिपिएफनि जितु खामानिफोर दङ बेफोरखौबो जत्न लानो रोङासै आरो बिथांमोननि मानसिफ्रा बा सुबुंफ्रा बा कारज'कारिफ्रा बिथांमोनाबो मोजां बेब'हार अन्तत' आंखौ खालामासै आरो ओंखायनो आङो थांनाय बोसोर 5 बोसोराव आं सिगाङावथ' आङो नांगोलावनो दंमोन बेयावनो दंमोन खिन्थु बिथांमोननि परिबर्तन नायखाय आङो इउपिपिएलआव फैदोंमोन खिन्थु बिथांमोननि बिहेभियारखौ आं मोजां मोनासै ओंखायनो बे समाव आङो बिपिएफआवनो फैबाय आरो आं आसा खालायो बिपिएफआ मोजां जागोन बिपिएफआ डिसिप्लिन हिसाबै बिथांमोना मावबाय थादों आरो गुबुन पार्टियाथ' जोंनि धनसिरियाव अन्तत' जोंनि धनसिरियावथ' जितिनाय नङा बे 100%। जोंनियालाय बे प्रेस मुसाहारि ना बेनोनो होगोन मबे दोलोनि बिपिएफनि मानि थाखाय प्रेस मुसाहारिखौ मोजां मोनो होनदों गाहाम बियो बयखौबो अनो এতিয়া বাইদেউতে যি কৈছে তাকে আমি দিম ভোট আমি তো আগৰ পৰাই তাকে দি আছো তো ইয়াৰ এই এতিয়া যি ওচৰতে আছে বাইদেউতে প্ৰেছ মুছাহাৰি নামটো ইমান ভালকে নাজানো মানে মই তথাপিও ইয়াতে আছো আমি তাকে ভোট দিবলৈ আমি হাজিৰ হৈছো এইবছৰ বিপিএফ নাঙ্গলৰ হয় নাঙ্গলৰ তাকে দি আছো আগৰ পৰাই আমি কিয় মানে এতিয়াতো বহুত সমস্যা চলি আছেতো আৰু যেনিবা আমাৰতো এতিয়া মই দুটামান কথা কম মানে আমাৰ এতিয়া যি আমাৰ মাটি আমি বহিছো এইবিলাক চৰকাৰী মাটি যেনিবা এতিয়াতো বহুত জগাত মানুহবিলাক খেদে আছেতো ইয়াৰ কাৰণে আমি তাকে দিম বুলি ভাবি আছো মানে সি আমাক মৰম কৰিব পিছত জিতিলে এইটোৱে হ'ল মোৰ কথা হাগ্ৰামা এই হাগ্ৰামাটো যেনিবা আমাক সি জিতিলে আমাক মৰম কৰিব আৰু আমাৰ মাটি বাৰী নাই এইবিলাক চাব আৰু মাটি পাটা দিম বুলি কৈ আছে আমি মোবাইলতো দেখা পাই আছো তো সমষ্টি আপোনালোকৰ ধনচৰি সমষ্টি ধনচৰি সমষ্টি मा बुंनो फैबाय थादों बिसायख'थिया ना इलेक्सना सोरनो होगोन फरा नांगोलाव सोलिनोसै गोदोनिफ्रायनो जों नांगोलावनो थाबायनाय मानसि नांगोला देरहागोन ना जोंनि साननाय मथेथ' देरहाथावना बायदि जिहेतु नुहुरनाय सोर बियो नांगोलनिया मा नाम नुलाय नामखौनो बावलायलांबायथ'लां हा प्रेस मुसाहारि देरहागोन प्रेस मुसाहारिया देरहानांगौ जोंनि साननाय मथे आरो नोंथांमोना होगोन आरो बिथांमोननो भट बिथांनो होगोन दर्शनखौथ' जों बेलेगनिखौ जों मिथिला जों जायखौ मोजां मोनदों जों बेयावनो होगोन मानसि हिसाबै माबायदि नोंथांमोननि जिखिनि समस्थिनि एमसिएलआ पाब्लिकफोरखौ अननाय नायनाय थेनाय माबायदि सिगांथ' एसे मोजाङैनो खोनागासिनो जोङो बर्थमान होननायफ्रा मोजां ना मोजाङानो थिगानो फैबाय थानाय समाव रावनोबो होदों नोंसोर इउपिपिएल आइ कंग्रेसफोरनो होआ रावनोबो होआ रावबो होआ जों बे मोनसेयावनो गोदोनिफ्रायनो जों बेयावनो जों आगान लागासिनो नांगोलखौ होगोन आरो ने देरहाथारगोन नांगोलखौ देरहाथारगोन बियो दाना नांगोला बाराद्राय एवनो हाया दे पेट्रलसो बहुत एवनो हायो होमब्लाबो जोङो गोदोनि मोसौ हिसाबै मोसौजोंनो हालेवनानै जाग्रा मानसि ना जोंनो मोसौखौ नांथारगौ
नांथारगौ बा थिग बेबायदिनो फ्रेस मोसारखौ नांफिनगौ आरो ने थिगानो जों बेजोंनो देरबोनाय एक्टराव मैया दाख्लैसो बेखायनो जों बेखौ गारनो हाया दाथ' मा बुंनो दुंदों हाव हाव गासिबो हान्जायावनो गासिबो माने जेरावबो सेरखाय बेरखाय नुदों आरो थेवबो नोंथांमोननि धनस्रि समस्थियाव धनस्रि समावथ' आंनि नुनायावथ' गासिबाव 50-50 नुदों मोनसेल' नुवाखै आरो गासिबाव बेयाव अफिसाव जेरावबो नोंथाङा मा बुंनो सानो जे धनस्रि समस्थियावहाय सोर बिजेपिया बायदि एकदम देरहाथारगोन होननानै खाटां नोंथांनि साननायाव आं दायो एसे खाटाङै बुंनो हाला नोंथां हो मानो होनना बुङोब्ला ओरैनो दायो UPPL आरो BPF जोंनो फायदा जागोन होननानै आं थौले मगजजों माने साननानै मोनदांदों आरो आं बुस्थुखौ थ' हमनो हाला इसां 50-50 जाना दं आरो बे मोननै फोथाराव बबेबा मोनसेया देरहागोन आरो आं बेखौ फोथायदों आरो नोंथांनि मेन डिसिसना मा आं डिसिसनखौ दासिम थि खालामनो हायाखै नोंथां लाथ'नो हायाखै एसे सम दंबावोथ' बेवहा जेला सम आरो बोथोरा सफैगोन अब्ला माने डिसिसनखौ थिग खालामनाय जागोन आरो जौगाथायनि मावनांगौ जौगाथायनि बेलायावथ' आं जेबो जौगानाय नुवाखै सिगाङाव जिथुनिखि जौगाबाय बिनि अनगायैथ' आं जेबो नुवाखै आंनि नुनायावबा बे माबाखौ नुदों आं बे मा होनना बुङो बे अजोंनिया मामोन दा लाइट जे होदों बेयो गोदान हिसाबै स्ट्रिट लाइटखौ नुदों आरो UPPL सरकाराव आरो बिनि सिगांनि जौगानायखौ आं फंनैसो बुंनो थाखाय हास्थायबाय जिहेतु जों खेतियक मानसि बान्दो होदों जोंनो आरो बिथिं माजुलि बायदि जायगाथिं माने एकदम हाब्रु हाग्राबारिमोन नाथाय बेवहा माने बिथांमोना दायो मोजां बिदि पाक्का लामा बिथांमोना होबाय जोंनो बेखौ BPF सरकाराव जों मोननो थांदों बेनिफ्राय बिनि अनगायै बान्दो बिथांमोना बहुत बान्दो होबाय जों सिगांनि समाव साफ्रादों माने बान्दो थेनानै बै गय थुनाखौ होदों बान्दो थेनानै जों माने बान्दो थेनानै जानाङोमोन नाथाय जों बे BPF सरकारनिफ्राय जोङो माने बेबायदि साफ्रा आरो माने गय थुनाखौदों हाग्रा दाननानै माने बान्दो थेनांनाय जायाखै आरो नाथाय बेफोरावहाय जि मावबाय बिनि उनावथ' जों नुवाखै ओमफ्राय स्पिड ब्रेकारखौ नुदों डेभेलपमेन्टआ नैबे UPPL सरकाराव स्पिड ब्रेकार होनाय माने बियो जेराव माने आनडेभेलप बेवहाय स्पिड ब्रेकार होनाय जायो स्पिड डेभेलप कान्ट्रिफ्राव स्पिड ब्रेकारखौ होनाय जाया आरो जिहेतु बियो दायो गाहायनि लाइनाव थांबाय थादों खारन जोंहा बेयाव थांनाय टाइम बहुत लस जायो जों बहुत माने टाइम मेनटेन खालामग्रा मानसि बेनिखाय माने बे स्पिड ब्रेकाराव जोंहा बहुत जों जेराव आंनि न'आवहा बिनिफ्राय आं न'आवहा जेनेबा जेराव 5 मिनिटाव सहैनो गोनां 15 मिनिट लानो गोनां जायो मानि थाखाय स्पिड ब्रेकार दा बेखौ नेसेसारि बुङो ना आननेसेसारि ना बेथ' आननेसेसारि थार बे बुस्थुआ माने एकदम माने प्रयजन गैथारा बे बुस्थुआ आंनि थाखाय बे बुस्थुखौ माने जौगानायनि बेलायाव बेथ' डाउनावसो थांबाय थादों बे जिथु स्पिड ब्रेकार आंनि मथेबा नांथारा आरो स्पिड ब्रेकार होना होबाय आरो बुस्थुआ बेखौथ' जेनेबा दाथ' नै दानि सरकारावसो दिनावसो जों मोनदों खिन्थु सोर बनायदों बनायाखै बिदिला खिन्थु दा जिथु लेटेस्ट बे बोसोरसेनियाव जोंनि जितु बे लामाहा बोसोरसेयाव जादों आरो बे बुस्थुआ नैबिदि आरो परिबर्तननि बेलायाव परिबर्तन जानांगौ जों न'खर हिसाबै जोंनो नाङा जोंनो जोंनि स्कुलफ्रा दिनै जेनेबा थांगासिनो दङ जे मा होनना बुङो स्कुलफ्रा LP स्कुलफ्रा दिनै बहुत जेनेबा जोंनि धरक बादागामि नेपालपारावनो मोनसे थांबाय आरो थांगासिनो दङ बेफोरखौ जुदि जोंनि हंगथनफ्रा जुदि गोसो जायोब्ला हमथाना लाखिनो हायो आरो कारन मानो होनोबा धनस्रि कटियाबो जेनेबा थांनायनि बेलायावमोन नाथाय बिथांमोननि रायजो राजाफ्रा थांनानै जों स्कुलखौ जों दानगारा होनना बुंनाय लोगो लोगो माने सरकारा बिथांमोननि बे स्कुलखौ माने दानगारनाय जायासै आरो हे गतिके माने बेफोरखौ जेनेबा सरकारा जोंनि बड'लेण्ड सरकारा बा जोंनि दल हंगथनफ्रा बेफोर LP स्कुलफोरखौ माने हमथानानै लाखिनांगौ आरो जेराव जों लाबोनोसै जों माइनाससो जालांबाय थादों बेवहाय बे दुखुनांथावना बाथ्रा आरो बुस्थुआ थाखानाय बुस्थुफोरखौ आरो जोंनि जायगाफ्राव डिसपेन्सारि जानांगौ जों मोसौ फिसिनानै जाग्रा मानसि बोरमा फिसिनानै जाग्रा मानसि अमा फिसिनानै जाग्रा मानसि दाउ फिसिनानै जाग्रा मानसि जेराव दायो अमाफ्रा लैहोर लैहोर थैगासिनो दङ जायनि थाखाय डाक्टर गैया भेटेनारि गैया जोंनि खाथियाव खेतियकफ्रा बहुत लस जादों बेफोरखौ लाबोनांगौ जोंनि जायगायाव बेफोरावहा उदालगुरियावथ' जोंनि मानसिया थांनो हायाना थांनो हाया गतिके बेफोरबायदियाव जुदि भेटेनारिफोर जुदि थायोब्ला माने जोंहा मा होनना बुंगोन जोंनि अमाफ्रा दाउफ्रा मोसौफ्रा बोरमाफ्रा रैखा मोनगोन आरो दायो जोंनि न'खरफ्रा बहुत दुखु जानो गोनां जादों आरो बुस्थुआ बेनिखाय माने गुबुन दानि जायानो सरकारानो दा देरहादों माने बिथांमोना जेन बेफोर खामानिखौ जेन
मोजाङै मावलांनांगौ होननानै आङो मिजिंथिनाय जाबाय आरो दे नय नङा दे साबायखर दे